खुलुमबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर साफ्रोमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिम जोंनि आबै आबौ बा सोरबा आयं ओमफ्राय आदै मादैमोन बा आमाय आनैमोन साफ्रोमनिसिमबो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आंनिफ्राय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम। दा जेन'बा दिनैनि टपिकखौहाय जेन'बा नोंथांमोना मिथिखाबाय जेन'बा सानब्रै सानबासो सिगां जेन'बा जोंनिनो जाथाय जाफ्लेबाय थानाय आजां गाजां मानसिफोर जेन'बा ओरै नङा ओरै नङा ओरै बयबो नोंथांमोना नुबाय खोनाबाय। दा बेनि थाखायनो आं भिडिअ सावराय होननानै जेन'बा जों हिन्जावजों आंजों ओंखारबोनाय बेनो आरो रायजो राजाफोर। दा नोंथांमोना मोजाङै खोनासंलायदो। दा गिबियावनो निमाहा बिग्रोबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनाव साफ्रोमनिसिमबो आरो। दा ओमफ्रायहाय मेन घटनाया जाहैबाय दा भुमिखाजोंहाय जादों नालाय मेन घटनाया आं खिथालांगासिनो नोंथांमोना लासै लासै खोनासंबानो जाबाय। ओमफ्राय सिगाङाव आं मोनसे रिकुवेस्ट खालामनाय दिनैनि दिनाव मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नेगासिनो दं नालाय जायफोर जेनाखि आंनि भिडिअखौ दिनै लाखिना हगारगोन साफ्रोमनिसिमबो आं सिगाङावनो बुंहरखानाय थाबाय आंनि भिडिअखौ रावबो लाखिना हगारफिननो नाङा नङाबा आं स्ट्राइक हरनाय जागोन। साफ्रोमनिसिमबो आं गिबियावनो बुंहरखानाय जाबाय जायफोर आंनि भिडिअखौ हगारगोन डाइरेक्ट स्ट्राइक हरनाय जागोन आं सिगाङावनो बुंखानाय थाबाय। स' नोंथांमोना बिदिब्ला खोनासंलांदो। जेन'बा मेन घटनाया जाहैबाय जेन'बा हिन्जावा जेन'बा माखासे खेथ्रआवहाय भुमिखाजों फट' लानायखौ नुनानै जेन'बा न'आव थांनानै जेन'बा बेबो बुजिया सोमजिया हगारहैबाय दुखु मोननानै जेन'बा। ओमफ्राय दा जेन'बा गोरोन्थियाथ' जेन'बा जाया नङा जाबाय बिनिथ' जेबो दाय गैया गोरोन्थिया आसल आंसो जोंनिसो गोरोन्थिया आं सिमान लायो जेन'बा आंनि गोरोन्थिखौ जे आं बेबायदि भुमिखाजों फट' लानो नाङामोन। जेन'बा मानसि हिसाबै जेन'बा बुहुला बयनावबो जाया नङा जायो नोंनावबो जायो बा आंनावबो जायो बेफोरबायदि गोरोन्थिया बयहाबो जायो। दा जोङो जेन'बा मिथियैयाव बेबो बे जायगायाव सहैसनबाय आंबो बे जायगायाव सहैसनबाय मिसआन्डारस्टेन्डिंआव जों बेफोरबायदि जेन'बा फट' लाफ्लांबाय। दा बेनिनो आंनि गोरोन्थि आरो दा आं बे गोरोन्थिखौ आंनिनो गोरोन्थि होननानै आं साननानै लायो आरो जेन'बा आंनिनो गोरोन्थि आंनि हिन्जावथ' जेबो दाय गैया नोंगौ थिगैनो बिनि साननायाबो सैथो बा पाब्लिकफोरनि साननायाबो सैथो जेन'बा सोर जेन'बा गावनि हौवाखौ दस्राजों फट' लानायनोबा बेफोरबायदिखौ दुखु मोनखागोन बयबाबो दुखु मोनो आंबाबो दुखु मोनगोन बेबाबो दुखु मोनगोन। ओंखायनो आं बे गोरोन्थिखौ आंनो सिमान लायो आरो जेन'बा आंनिनो गोरोन्थि जाबाय जेन'बा बेबायदि फट' लानाया मिसआन्डारस्टेन्डिंआव जेन'बा जाफ्लांबाय। जेन'बा मानसि हिसाबै बयनावबो गोरोन्थिया जाखायो जाया नङा जायो बयनावबो जायो नोंनावबो जायो आंनावबो जायो आरो गोरोन्थियाहाय। दा बेखौनो आङो बुंदों आरो। ओमफ्राय मानसिफ्रा बे साननैसोआव ओरैबायदि जाबावदों मेन खेथ्रआवहाय सोरबा सियालाबो सियाल जादों बे साननैसोआव सोरबा जाम्बायाबो सियान जादों सोरबा सियानाबो जाम्बा जादों मारियाव। दा मानसिफ्रा जेखौ मोनो बेखौनो ओरैबायदि फटक बायदिसिना थाम्बनेल बायदिसिना बुजाबनानै दंगासिनो ओरैबायदि बुजाबनाय बबे खेथ्रआ बबे भिडिअआ बबेनिमोन दा बबे फटकआ बबेनिमोन जेखौ मोनो बेखौनो आरो आंनि आबै थैनायनि गाबनाय भिडिअखौनो सिन्थाय मानसिफ्रा हगारना होयो। भिउनि थाखाय बेफोरबायदि खालामनाङालै भाइमोन आं मोजांखौसो बुंखायो नोंसोर हायोबा आलदा कन्टेन्ट बानाय मालायनि कन्टेन्टखौ लानानै एथ' बिदि गेलेनो नाङा आरोना। आरोबाव जोंनिनो सर्ट मुभि ओंखारबावदों सर्ट मुभियाबो बिदिनो आं बुंहरनो सानो बिनानाव नोंसोरखौ मालायनि पार्सनेल लाइफनि प्रब्लेमखौ नोंसोर लानानै बेफोरबायदि सर्ट मुभि बानायनो नाङा। नोंसिनि लाइफआव नोंसोर जालांबा नोंसोरबो उनाव मिथिगोन बेबायदि प्रब्लेमखौहाय जेन'बा नोंसिनावबो जायो जोंनावबो जायो जाया नङा बयनावबो जायो गोरोन्थिया बयहाबो जायो। दा गोरोन्थिखौ जेन'बा सुद्रायलायनानै लानायसो जेन'बा मानसि देरसिन धोरोम नालाय दा जेन'बा नोंसिनावबो जायो जोंनावबो जायो ओंखायनो बिदि मालायनि पार्सनेल प्रब्लेमखौ लानानै जेबो बेबायदि सर्ट मुभि बानायनो नाङा आरोना जारौमोन आंथ' बुंहरबाय मोजांखौसो बुंहरदों आङो। दा ओमफ्राय जेन'बा गोरोन्थियाथ' जाया नङा जोंनावनो जादों आरोना हिन्जावाथ' जेबो दाय गैया बेखौथ' आं बुंखाबाय सिगाङावनो। दा ओमफ्रायहाय नैबे भिडिअखौ नाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबायना बे भिडिअआ आङो भुमिखाखौ लासिगोन आरो आंनाबो हिन्जाव खाथियाव फैबाय दा ओमफ्रायहाय बे ओरैबायदि आरो बे भिडिअआवहाय आं इनिथिं एमटिजों रायलायनायमोन आरो थारमाने जों बेहाय बिमाबो दंखायो नोंथांमोना नुखाबाय बिमाबो दं बेहाय जोङो मोनसे टाइमाव जेन'बा आं इन्टारटेनमेन्ट खालामग्रा मानसि नालाय जों इनिथिं एमटिजों आंजों ओरैनो दसे टाइम पास रायलायदोंमोन आरो जों दा बेहाय ओरैनो ससे रायलायनाय दा बे भिडिअखौनो लानानै मानसिफ्रा माखासे खेथ्रखौ आलादा सानलायबाय आं भुमिखाखौ हिन्जावखौ डाइभर्स खालामसिगोन ओमफ्राय आं भुमिखाखौ लासिगोन बे जास्ट एन्टारटेनमेन्टनिसोमोन आरो थांखांनाय फुराना भिडिअ बेफोर दा बेखौनो लानानै मानसिफ्रा गोदान भिउनि थाखायनो बेबायदि खालामलायबाय आरो। ओमफ्रायहाय मेन खेथ्रआ ओरैबायदि जाहैबाय जेन'बा आङो आंनि माखासे लेंगुवेज गाज्रि बायनायनि थाखाय आं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनाव खुलुमनानै निमाहा बियो आरो जेन'बा दाखालि जेब्ला जेब्ला न'आव थांदोंमोन आंबो टेनसनजोंनो खर'आ डिप्रेसन जानानै जेन'बा आंबो हारसिङै थानाय मानसि मा बाहायफ्लांगोन मा बाहायफ्लाङा आंबो लेंगुवेज गाज्रि बुंफ्लांदों आरो दा जेन'बा आं बिनि थाखाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनाव निमाहा बिबाय। दा जेन'बा आंबो हारसिङै मानसि खर'फ्रा डिप्रेसन जाबाय दा बायदिसिना लेंगुवेज गाज्रिखौ आं बुंफ्लांदों आरो बिनि थाखाय आं आदा बाजैमोन आब' आनैमोन बा आनैमोनाव आं निमाहा बियो आरो आंनि गोरोन्थिनि थाखाय। दा ओमफ्रायहाय आरोबाव दंबावो जोंनि आबै थैनायनि भिडिअखौहाय लानानै मानसिफ्रा आंनि गाबनायखौ लानानै बेफोरबायदि भुमिखानि थाखाय माबादों बेबायदि जेबो नङा आसलथे जों सर्ट मुभि खालामग्रा हय लोगो दिगि ओमफ्राय जोङो मोनसे जायगायावल' ज' सहैसननाय आरो बेबायदि बेबो आलादा थांदों आंबो आलादा थांदों मिथिखायो गावनावनो सोंनानै लानो हागोन नोंथांमोना बेबो आलादा थांदों आंबो आलादा थांदों आरो। दा ओमफ्राय जों बेयाव सहैसननायावसो बेबायदि फट' लानाया बेबो जादों आरो जेन'बा जों बिदि फट' लानो नाङामोन थारमाने ओंखायनो जोंनि गोरोन्थिया जोंनावनो जादों आरो गोरोन्थिया हिन्जावनिथ' जेबो दाय गैया हिन्जावा दुखु मोनखागोन बेफोरबायदि जेन'बा लानाय नुयोब्ला दा बेनो आरो।
ओमफ्रायहाय आरो मोनसे दंबावो जेन'बा मेलानि मोनसे भिडिअ बानायबावदों नैबे भिडिअखौ नायनो नोंथांमोना दा बे भिडिअआ जाहैबाय जेन'बा क'क्राझार राजमेलायाव जोंबो थांदोंमोन बेहाबो गावनि हौवाजों मालाय थांदोंमोन दा बेहाय जोङो लोगो मोनलायनानै जेन'बा लोगो दिगि नालाय जेन'बा एसे एनै रायलायखागोन दा बेखौनो गान बायदिसिना सोदेरनानै मानसिफ्रा आलादा सन्देह लालायबाय आरोना रायजो राजाफोर दा बेबायदि खालामदों आरो जेन'बा भिउनि थाखायनो बेबायदि खालामदों जेन'बा गासिबो बेनि जोब थाम्बनेल बा बोजों बबेबा बोजों भिउनि थाखायनो बेबायदि खालामनो हाबाय जाय जाय खालामदों आं मिथिगौ मिथिजोबखायो आं जाय जाय खालामदों जाय जाय खालामाखै गासिबो भिउनि थाखाय जोब आरोना नोंसोर खालामनोबा आलादा कन्टेन्ट लानानै बानाय आरोना जेन'बा मालायनि पार्सनेल प्रब्लेमनि लाइफखौ लानानै जेबो बेबायदि खालामनाङा गुदि मिथिया भिउ मिथिया जेन'बा जायनो हागौ बेनो जानला मोनला बानायगासिनो दङ ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै क्लारिफिकेसन होबाय आरोना रायजो राजाफोर दा स' एनिवे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जायखिया जालांबाय बेफोरखौ बार होदो भुमिकायाबो एसे गावखौनो एसे अभार बुंद्रायना लाबाय नालाय बुद्रुहैगोन मागोन सारबाय बेबो फाग्लिया गोदाव सोरावनो बिदि बुद्रु जाबाय बायसि हिनजावाबो माने जोंनि माबाखौ जों सानैनि फटक लानायखौ नुनानैसो माने दुखु मोननानैसो हगारना होदों नालाय बेबो दा नोंबो एसे अभार बुंफ्लांबाय हम जारला बियो दा मानसि हिसाबै जेन'बा गोरोन्थिया जायो जाया नङा नोंनावबो जायो आंनावबो जायो दा बेफोरखौ सुदारलायनानै लानानै मानसि देरसिन जायो धोरोम जाहैबाय आरोना रायजो राजाफोर माखासे बिराद बुंहरदों आरोना भुमिकाखौबो बायदिसिना जेन'बा जों भुमिका जानो जेबो लिंक गैया आरोना रायजो राजाफोर जेन'बा जेबो लिंक गैया जों भुमिका जानो जास्ट लोगो दिगि नालाय लोगो दिगि सोरबा सोरबा बुंदों बिदिनो ओंखाम सेनो नागिरदों मादों बिदिद्राय नंद्राया आरोना जेन'बा जों लोगो दिगिल' नालाय बांद्राय अभारबो बुंहरद्रायनो नाङा आरो जेन'बा जोंबो जेन'बा बिबो आंनिबो ओंखाम बाहागखौ सेयाखै आरोना जेन'बा माने जों लोगो दिगि फटक मोनलायनानै जों लानायसोमोन नालाय दा बेवहायनो मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जों लालायदों दा जोंनिनो गोरोन्थिखौ जों मानिनानै लायो आरो जेन'बा दा सोरबा सोरबा बुंहरदों जेन'बा मालायनि ओंखाम बाहाग सेनो नागिरदों मादों बेफोरबायदि जेबो नङा आरोना जेन'बा जों लोगो दिगिसो जों बेबायदि जेबो गोसथोलायनाय थोस्लायनाय आरो बिदि गोसथोनो हालायखै आं हिनजाव गोनांखौ बिदि जाया आरोना रायजो राजाफोर दा बेनो आरो दा जेन'बा ओंखायनो भुमिकानिबो जेन'बा भुमिकाजों आंजोंनिल' दाया बिनि जेबो गैखाया जों माने मिसआन्डारस्टेन्डिंआवसो लाफ्लांदों नालाय फटकखौहाय दा बिनि थाखायनो जों रायजो राजाफोरनाव निमाहा बियो आरो ओमफ्राय दा जोंना बिमायाहाय माने साननै सानथामसो न'आव थानायावनो गुफुर गावदांदां जानानै फैथारदों आरोना रायजो राजाफोर दालाय गुफुर जायाखै बाब एफा मोजां हिनजावखौ गारनो हायो आङो बाब बेनोलाय आंनि सना रागायावसो बुंफ्लांदोंब्रा बिमा ओंखायनो आं नोंनावहाय खर' दांनानै निमाहा बियो मालाबाबो आं नोंखौ बेबायदि बुंला आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बाब इसे मोजां मोनो नोंखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बाब आं नोंखौ गारनो हाफैबायो जै बेखौ गारबाय बिनिफ्राय साबसिन जिबनावबो हिनजाव मोनो आं ओरै बालन्दा जानानै थैनाया साबसिन आरोना रायजो राजाफोर अखन्दा बोराय जानानै थानायानो स्रा बेखौ गारफ्लांनायमोनबो आरोना गारालै गारा बहा गारलाबायनांगौ गावनिया गावनिखा हाजार बाइस जि गोजामाबो गोजामखा गावनिया गावनिखा जाय हिनजावा गावनि फार्स्ट हिनजाव बा जाय हौवाया गावनि फार्स्ट हिनजावखौ गारगोन थैनायानो स्रा गौराङाव दैहु खाना बारजोबनाय स्राखा बे जिबनावबो हिनजाव मोजां मोनखाया होननानै सानना लाखा दा जाबायदि हिनजाव मोजां मोनबाय आङो बेखौ गारनो हायो आं बाब हाया बाब गुफुर गावदांदां बेफोरबायदि हिनजावखौ गारजाबाय नोंखौ गारनायबाथाय आं नोंनिफ्राय हिनजाव साबसिन मोनलामोन ओरैनो अखन्दा बोराय बालन्दा जिबन जानानै थानाया स्राखामोन आंना बा रागाजों बुंफ्लांबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलियाव बेनि थाखायनो सरि आरोना जेन'बा रागासो नालाय मा बुंफ्लाङा दा बुजिबाय बुजिनाया ओंखायनो जोङो अनलायनानै जेन'बा गोरोबफिननानै थाबाय जेबो नंखाया आसलथे जाबाय जों गोरोबलायखानाय बेबो आंखौ दुखु मोननानैसो न'आव थांखादों नालाय बिमाखौ आं लायफिनना जायो अन्थाव बाथाव नायनो फावदुरदु गलाब जामुनखौ खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव ला सिख्लाफ्रा आं सिख्लाफोरजों फट' लालालै आदसा आंनि गिलायलांबायसो ओरैनो सिख्लाफोरजों फट' लानो गिखाबायसो आङो दे लाजागोननो जेबो नङा ओमफ्राय आं बेबायदि मोदोम ओरै टाच खालामनाय जिन्दगि फट' लालाना रायजोफोर गोरोन्थियावसो जाफ्लांनाय नालाय जेरावबा नङा होमबा बिमा दा बेनि थाखाय बिमानाव सरि बियो आरोना नङा होमबा बाथ' दा बे हिनजाव लाबोफिननायनि खुसियावनो मोनबोफिननायनि खुसियावनो नोंथांमोना मोनसे डेन्जार स्पेसियेल बुस्थु देखायनानै बे स्पेसियेल बुस्थुआनो जाहैबाय नायदो जेब्ला हिनजावखौ न'आव लाबोफिननानै मोनबोयो बेनि खुसियावनो आङो
ओमफ्रायहाय जाय जाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा मिक्सार एन्टारटेनमेन्टआव हाबनानै माने आं मोनसे भिडिअ होनो नागिरदों मिक्सार एन्टारटेनमेन्टआव हाबदो ओमफ्राय माने दुब्रियाव इन्जर दांसुलिया खोस्लिफानायाव होसिनाय बारसिनसिनाय माने भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन नायदो ओमफ्रायहाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना मिक्सार एन्टारटेनमेन्टआव हाबनानै नायबानो जाबाय नोंथांमोना आं हरगासिनो दं भिडिअखौहाय जायखिजाया जेबो गोरोन्थि सालायनांला आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर संसारखौ माने आं सियागोन नालाय स' बेखिनियानो आरो ना माने जों गोरोबफिनखानायसो जाया बिमा जाहैगोन नै